बे बेलासि समावहाय बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिग्रोबाय। बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बिथांखौबो जोङो जोंनि चिरां दुवार मण्डलनिफ्राय रोजा रोजा साबायखर होदों। मानोना बिथाङा गावनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जोंनि चिरां दुवारावहाय गोबां बेमारिफोराव गोलैसोनानै थानाय मानसिफोरखौहाय चिकित्सा खालामनो थाखायहाय राङारि अनसुंथाइ होदों। जों दिनै बेखौहाय बिथांनि अननायावहाय होनो मोननानै जों खोब गोजोननाय मोनदों। आरो जोङो दिनैहाय बे बेलासि समावहाय न'खरै न'खर हाबनानै जों बे चेकखौ राननानै होनाय जादों। बेवहायनो आंजों लोगोसे गोबां जोंनि मावथि हान्जाफोर दङ। आरो बिसेसकि आङो गोबां खोथा बुंनो सानाखै, मानोना जोंनि गेजेरावहाय जोंनि मानगोनां मण्डलनि आफादगिरि रामधुरि बिथाङा दङ। बिथाङानो माखासे बुंनो गोनां खोथाखौहाय बुंगोन होननानै आङो मिजिंथिदों। बे न'खरावहाय ब्रेन टिउमारजोंहाय भुगिनानै दङमोन। बेवहाय 40,000 हिसाबैहाय बे न'खरनि मददनि थाखायहाय बेखौहाय चेक होलांनाय जाबाय। बिथांमोना जोंनो फोरमायदों बिथांमोननि न'खरनिफ्राय गोबां रां खरस खालामनानै बे बेमारखौहाय सोखानो नाजाबोदों। आरो दा फैयै फैयैहाय बिथांमोना खिन्थानाय बायदिब्ला न'खरनि गासैबो सम्पथिफ्रा जोबस्रांबाय आरो मालायनि आखायाव दं होननानैबो जोङो फोरमायदों। जोङो खोब दुखु मोननायजों लोगोसे जों दिनैहाय गोजोननायबो मोनदों। बे 40,000 चेकखौ बिथांमोननि आखायाव BJP हिसाबै गथायनो मोननायनि थाखाय। बेवहाय गोबांनि लिस्ट दङ, नाथाय जों दिनैहाय जेसेबां हायो जोङो बेखौहाय राननानै होलांगोन। ओमफ्राय गाबोन आरो अखानायैबो जोङो बेखौ न'खरै न'खर लोगो लानानै जोङो होगोन होननानै जोङो मिजिंथिदों। আজি চেক বিতৰণ কৰা হৈছে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া নেতৃত্বত যিটো CM ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা যিবিলাক বেমাৰী আছিল বা এতিয়া ট্ৰিটমেণ্ট কৰিব পৰা নাই, তাৰ কাৰণে সিহঁতক অসম চৰকাৰ আমাৰ BJP অসম চৰকাৰ তৰফৰ পৰা সিহঁতক ট্ৰিটমেণ্ট কৰিবৰ কাৰণে মানে দিয়া হৈছে 40,000 কৰি চেক দিয়া হ'ব। আৰু আহি থাকিব। আৰু আমি মোটামুটি 200 জন মানৰ লিষ্টটো পঠোৱা হৈছে, পৰ্যায়ক্ৰমে হ'ব। दिनै 6 तारिख शुक्रबार मोनाबिलि समाव दा आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोदों। दा आंनि फिसाया बेसेबा गोबाव जाबाय, नाथाय आं गय हा होनानैसो आं बे गथ'खौ मोजां खालामनो हानाय जादों। दा आङो दिनै खोब गोजोननाय मोनदों। BJP एबा बड'फा न'सा दा बेहाय आंनि फिसादि दिनै BJPनिफ्राय अनसुंथाइ मोनदों, खोब गोजोनदों। दा आंनि जानाखि गय एसे एनै दंमोन बेबो मालायनि आखायावनो दंजोबसै। जेबो राहा गैयै बादि आं नुहरबाय। दा चेकआप खालामहैबावनांगौमोन, नाथाय आखाइयाव रां गैयिनि थाखाय आं चेकआप खालामनायाव लांनो हानाय जायाखै। दा आङो बे 40,000 फैसाजों आं बे दानि चेकआप खालामबावनांगौ बेखौ आं लानानै थांगोन। दा नोंथांमोननि BJPनिफ्राय आं मोननायजों लोगोसे आं बे फिसानि चेकआप खालामनायखौ मोजाङै मोजां खालामहैगोन। प्रबिन नार्जारि आरो रामदुदु बिथांमोनहा होफैदों गावसोरनो 200 आरो बिसिनि मावथि लोगो दंफैयो। दा आं खोब गोजोनदों बिथांमोन फैनायखाय। फैबाय थानाय समाव आंनि फिसाफ्रा जाहाथे
बिथांमोननिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनबावगोन आं दिनैनि बे अनसुंथाइ मोननाया बेनो जाहैबाय आंनि बुरिया बेसेबा गोबावनिफ्राय लोमजानानै दंमोन बेनिफ्राय सहाय नागिरनो जेरावबो मोनैलाय सहाय मोनैलाय आङो बिजेपियावनो माने लिस्ट लादों होननायखाय बिजेपिनि थ्रुयै आङो लेखा हरदोंमोन बे लोमजानायनि ट्रिटमेन्ट लेखा खालामनाय मानाय दिनै गोजोननाय मोन्दों दा चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा अननानै गावनि फान्डनिफ्रायनो 40,000 चेकखौ दिनै होफैदों आरो बे होफैनायजोंनो आङो बे बिथां सारनिसिम गोजोननाय जासिहरदों। बेनिया जाहैबाय जोंहा मण्डलनि जा बिजेपि प्रेसिडेन्ट दंफैयो आरो जोंहा प्रबेन नार्जारि बिथांबो दंफैयो आरो लोगोसे जोंनि चिरांदुवार मण्डलनि गासैबो बिजेपि कर्मि बिथांमोना फैनानै होफै